Hai, आं मुदुब बसुमतारी दिनै आं क्लास 10 नि मैथ्स एक्सारसाइज 1.2 नि क्वेश्चन नम्बर 5 खौ सल्व खालामगोन। स' क्वेश्चन नम्बर 5 आव दं जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबनाय जानो हायोना हाया नायग्रोम। स' जोङो मा खालामनांगौ, बै मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय जानो हायोना हाया बेखौ जों नायनांगौ। दा जों नायनोसै जुदि 2 पावारखौ जुदि जोङो मा लायो 1 लायोबा बेयो 2 जागोन, थामहिनबा बेयो लाथिख'जों जोबथाहैया। स' आरो 2 भेल्यु 2 मानखौ जुदि दङ बेवहाय n नि भेल्युआ 1 2 3 डट। स' जुदि जोङो बेवहाय n नि भेल्युखौ जुदि 2 लायोब्ला बेयो मा जागोन 36 जागोन। आरो जुदि बेवहाय n नि मानखौ जुदि जोङो मा लायोब्ला 3 लायोब्ला जोङो 216 जागोन। थामहिनबा जोङो बेखौ जों नायलांबाय थायोब्ला जोङो जेसेबां बिथिंजाय थांबाय थागोन बे जेब्लाबो बेयो मा मोननाय नङा, लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय जानाय नङा। थामहिनबा बे जोबथाहैनाय सानजिमाया लाथिख' जानाय नङा। स' बेखायनो जोङो बे अनजिमाखौ जोङो माखौ बुंनो हागोन, बियो लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय नङा होननानै बुंनो हायो। स' लाथिख'जों जुदि जों जोबथाहैनांगौब्ला जोङो मा रोदा अनजिमा जोङो सानजाबनानै जोङो लाथिख'खौ मोननो हायो। स' जों बेखौ जों एसे नायनोसै। दा जुदि जोङो लाथिख' सानजिमाजों जुदि जोबथाहैनाय जानांगौब्ला अनजिमाया मोननै रोदा अनजिमाजों सानजाबनाय जानांगोन। बियो जेब्लाबो मा जानांगोन 2 आरो 5। 2 आरो 5 नि जुदि सानजाबनाय जायोब्ला बियो जेब्लाबो लाथिख'जों जोबथाहैगोन। जेरै 10 जुदि जों बेखौ नायोब्ला दा 2खौ स्कुवेर खालाम, सानजा 5खौ स्कुवेर खालाम, बे मा जागोन, बियो 100 जागोन। खारन 2 सानजाब 2 4 आरो 5 सानजाब 5 25 आरो 4 सानजाब 25 मा जागोन 100 जागोन। स' बियो जेब्लाबो 2 आरो 5 बे मोननै रोदा अनजिमाया बबेबा मोनसे अनजिमायाव जुदि सानजाबनानै थाफायोब्ला बियो जेब्लाबो लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय जागोन। थामहिनबा बे जोबथा अनजिमाया मा जागोन, लाथिख' जागोन। दा जोङो एन्सारखौ जों ओरैबायदि लिरनो हागोन, बेवहाय जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय n 6n अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय नङा। मानोना 6a 2 आरो 3 नि सानजाबगासै जुदि माबेबा अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबथाहैनाय जानांगौब्ला
नांगौब्ला बै अनजिमाया 2 आरो 5 नि सानजागासै जाथारनांगोन। So, एन्सारा बेनो जागोन